छत्तीसगढ़आव सानै नानखौ हमनाय जादों। साथाम आदिबासी सिख्लाफोरजों ट्रेनजों दावबायगासिनो दंमोन। नानफोरनि सायाव जुर जुलुम धोरोम सोलायहोनायनि अजद होनाय जादों। नाथाय दायो फिन मोनसे गिदिर फोरमायथि फैफिनदों। बयखौबो बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमदों आरो लोगोसे बयखौबो बरायदों। ख्रिस्टनि बिसाफोर, बे माखासे दिनफोरनि आवगायाव एबा बे दानाव एबा थांनाय दानाव गोबां ख्रिस्टियानफोरनि सायाव तारनाफोरा गोबांनिख्रुइ गोबां फैनायखौ जोङो रादाबाव मोननो हागासिनो दङ। दायो जोङो जेब्लानो इउटिउब टिभि अन खालामो जोङो मोनसे रादाबखौ नुनो मोनो। बे जाहैबाय छत्तीसगढ़ दुर्ग जि रेलवे स्टेशन दङमोन, बे रेलवे स्टेशनाव जि सानै नानखौ हमनायनि बाथ्रा गोबां भाइराल जानानै दङ। आरो बे रादाबखौ लानानै आङो अलरेडि आवगायावनो मोनसे भिडिअ होखाबाय। अब्लाबो माखासे नायगिरिफोरा दायो मा जानानै दङ बेखौ मोनथिनो बिथांमोना लुबैदों। दा बेयावहाय फिन आरोबाव डिटेल्सै नोंथांमोननो आङो बे रादाबखौ फिन दिनै लानानै फैफिनबावदों, जेराव नोंथांमोना मोनथिगोन डिटेल्सै थारैनो मा जानानै दङ बे जाथायफोरा आरो बोरै जाबोदोंमोन बेफोरखौ जागायजेननायनिफ्राय लानानै जोबजासिम एबा दासिम मा जानानै दङ बेफोर गासैखौबो डिटेल्सै नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो दङ। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो जोबनाय फारसे नोंथांमोननो माखासे बाथ्राफोरखौ आङो खोन्थाहैबावगोन। दा बेयावहाय जोबनाय फारसे एबा जोबनायसिम आंजों लोगोसे थाफाबाय थागोन। दे अब्ला रादाब फारसे जोङो डिटेल्सै आवगायलांदोनि। अनजाग्रा नायगिरिफोर, बे जाथाया माब्ला जादोंमोन नोंथांमोना हयथ' सोरबाया गोसोआव दङ, सोरबाया गोसोआवबो गैयाबो जानो हागौ। दा बेयावहाय फिन आरोबाव बुंफिननानै होनो नागिरदों। बे जाथाया जादों जाहैबाय 2025 मायथाइनि जुलाइ दाननि 25 खालाराव आरो बे जादोंमोन जायगा थावनि हिसाबै छत्तीसगढ़ रायजोनि सिङाव थानाय दुर्ग रेलवे स्टेशनाव बे जादोंमोन। बे दुर्ग रेलवे स्टेशन होननायाव बे सानै सिस्टारा नाना दङमोन आरो बिसोरखौ बेयावनो हमनाय जादोंमोन, रेलवे स्टेशनावनो हमदोंमोन। आरो बिसोर सानै नाना सिस्टारा केरेला रायजोनि आरो बिसोरजों लोगोसे दङ सासे सेंग्रा आरो साथाम आदिबासी सिख्लाफोर। जाय सिख्लाफोरा नानफोरजों जिरायदोंमोन, खामानियाव थांनो नागिरदोंमोन, बिसोर सिख्लाफोरा बबेनिमोन? बिसोर जाहैदोंमोन नारायणपुर होननाय जिल्लानि सिख्लाफोरमोन। आरो बिथांमोना बहा थांनो नागिरदोंमोन? बिथांमोना जाहैबाय आग्रायाव थांनो नागिरदोंमोन। मोनसे हस्पिटालाव खामानि मावनो थाखाय, केटेरिननि खामानि मावनो थाखाय बिथांमोनखौ लाना थांनो नागिरदोंमोन एबा बिथांमोना थांनो ओंखारबोदोंमोन। पुलिसजों हमजानाय सानै सिस्टार एबा नाननि मुङा मा मुं? बे जाहैबाय सिस्टार प्रिटि मेरि। सासेनि मुङा जाहैबाय सिस्टार प्रिटि मेरि आरो नैथि सिस्टारनि मुङा जाहैबाय सिस्टार वन्दना फ्रान्सिस। आरो बिसोर सानैबो केरेलनि मोनसे गिर्जाजों लोगोसे नांथाबनानै थानाय एबा मोनसे गिर्जानि सुबुं, जायखौ जोङो बुङो SCC सिस्टार्स अफ मेरि इमाकुलेट होननाय मोनसे हानजा एबा बिसोरजों लोगोसे बिसोरो सानै सिस्टारफोरा दङ। आरो जेब्ला बिथांमोना सानै नान आरो साथाम आदिबासी सिख्लाफोर आरो लोगोसे सासे सेंग्रा जेब्ला दुर्ग रेलवे स्टेशनाव जिरायबाय थादोंमोन, बै जिरायबाय थानाय समावनो माखासे बज्रां दलनि सुबुंफोरा, हानजानि मानसिफ्रा थांनानै बिसोरखौ जबरजस्ति धोरोम सोलायहोग्रा आरो मानसि सिखाव खालामग्रा होननानै दावराव खालामदों आरो दावराव खालामनानै बिसोरखौ पुलिस लिंहरनानै, रेलवेनि जिथु पुलिस थायो बिसोरखौ लिंहरनानै बिसोरखौ जबरजस्ति हमहोदों। बज्रां दलनि सासे आइजो दैदेनगिरि जायनि मुङा जाहैबाय ज्योति शर्मा, बिथाङा बै आदिबासी साथाम सिख्लाफोरखौ धुमखि होदोंमोन जे नोंसोरो ओरैबायदि बाथ्रा बुं जेरावहाय जोंखौ खावनानै लांनो नागिरदों, जोंखौ जबरजस्ति धोरोम सोलायहोनानै खामानि मावदों होननानै बुंहोनो थाखाय जबरजस्तियै बिसोरखौ सोबादों आरो सोबानानै बुनानै बिसोरखौ बे बाथ्राखौ जबरजस्ति बुंहोबाय। येस अनजाग्राफोर, बे आइजोनि मुङा जाहैबाय ज्योति शर्मा, जायहा नंखाय खामानिखौ मावथारदों, जबरजस्ति खामानिखौ मावथारदों। आरो बेबायदिनो बिथांमोननि बुंनायाव बै साथाम सिख्लाफोरा गोबां गिबाय आरो गिनायजों बिथांमोना बेबायदि बाथ्राखौ बयान, जायखौ बयान होननानै हिन्दीयाव बुङो, बेखौ बिथांमोना खालामबाय। आरो बेनि थाखाय पुलिसफोरा
बे सानै नानखौ हमबाय आरो लोगोसे सासे सेंग्रा जाय सेंग्राया बै साथाम सिख्लाफोरखौ रेलवे स्टेशनसिम दोनफैदोंमोन बेखौबो लोगोसे नोंथांमोननो बे ज्योतिष शर्मानि जिथु दादागिरि खामानि मावनाय बे दादागिरि बाथ्राफोर बुंनायखौ नोंथांमोननो आं एसे दिन्थिनो हास्थायदों नोंथांमोना बे रादाब क्लिपखौ नायग्रोदो। घर में पता है तुम्हारे? सबको पता है? कहाँ जा रहे हो पता है? क्या पता है? तुमको खुद को नहीं पता तुमको कहाँ लेके जा रहे हैं उन लोग? नर्सिंग का करने जा रहे हो? क्या करने जा रहे हो नर्सिंग का? नहीं ना, पढ़ी लिखी हो, पढ़ाई की हो, क्या पढ़ी हो? 10वीं पढ़ी हो ना तो इधर तो समझ आता है दुनियादारी, नहीं आता? आता है ना? मालूम कहाँ ले जा रहे हैं पूछना जरूरी नहीं है, चल दोगे? तुम लोगों को पता है कहाँ ले जा रहा है? इधर कहाँ ले जा रहे हैं मालूम है? आगरा में कहाँ? उनके जहाँ पे रहते हैं नाम वो जहाँ रहते नहीं तुमको नाम पता है? कहाँ ले जा रहे हैं? नारायणपुर। नारायणपुर ये दावा बिथाङा बेबायदि दादागिरि बाथ्राफोरखौ बाहायनानै ज्योतिष शर्माया बै साथाम सिख्लाफोरखौ सिगिनानै जबरदस्ति बे खामानिखौ मावहोदोंमोन। जोङो बेखौ नुनो मोन्दों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर आरोबाव जोङो रादाबनि फारसे आवगायलांबावदोनि दायो जिहेतु बे गासै जाथाया जानानै थांबाय जबरदस्ति खालामबाय नाथाय दायो जाय साथाम सिख्लाफोरा बेबायदि जबरदस्ति खालामजानानै सिगि जानानै बाथ्राखौ बुंदोंमोन जिहेतु बे जाथाया 25 जुलाइआव जादोंमोन दायो फैयै फैयै आगष्ट जाफैबाय दा बै सिख्लाफोर आदिबासि साथाम सिख्लाफोरा गावबागाव न'आव सौहैफिनबाय आरो दायो मोनसे गोदान रिपर्टखौ बै सिख्लाफोरा होदों बे जाहैबाय मैंने पुलिस को झूठ बोला था क्योंकि मुझे धमकाया गया था मैं सो इच्छा से जा रही थी और मेरे परिवार ने मुझे इजाजत दी थी बेबायदि होननानै बै सिख्लाया दायो मोनसे कमेन्ट एबा मोनसे रिपर्ट होफिनदों बे जाहैबाय मा आंखौ जबरदस्ति धमकाया गया होनदों धमकाया सिगिनानै बुंहोदोंमोन जे जोंखौ जबरदस्ति नानफोरा लांदों होननानै बुंनो थाखाय ज्योतिष शर्माया बुंदोंमोन नाथाय बे सिख्लाफोरा स इच्छा गावनि इच्छाजोंसो थांदोंमोन होननानै सिख्लाया दायो फिन बुंफिनबाय नोंथांमोननो बे रादाबखौबो लानानै फैदों नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायदो वहाँ से निकल रहे थे और उसी समय बजरंग दल की एक सर आए उन लोग मतलब हम लोग को पूछताछ किए और पूरा टीम को बुलाए उन लोग और हंगामा करने लगे कि इन लोग को जोर जबरदस्ती से ले जा रहे हैं इन लोग आपके साथ के लड़कियां ऐसा तो नहीं बोले कि हमको जबरदस्ती जोर जबरदस्ती ले जाया जा रहा है एक बोली सर उसको ना मतलब मैम ना उसको बहुत डांटे और ना बोले कि अगर तू नहीं बोलेगी तेरे भैया को मार दूंगी बोले अरे कौन मैम है ज्योति शर्मा मारूंगी और जेल में डाल दूंगी अच्छा ज्योति शर्मा के द्वारा बोला गया कि यदि आप ऐसा नहीं बोलेंगे तो आपके परिवार को नुकसान पहुंचाएंगे जी ऐसा बोला गया तो उसके बाद उन्होंने ऐसा बयान दिया जी क्या बोले हो कि मुझे जबरदस्ती ले जाया जा रहा है जबरदस्ती ले जाया जा फिर आगे क्या हुआ घटनाक्रम क्या हुआ उसके बाद वो ख्रिस्ट'नि बिसाफोर नोंथांमोना नुनो मोनबाय माबायदिहै जे माबायदि सिगिनानै माबायदि बयानखौ लादोंमोन बयानखौ खालामदोंमोन दायो नाथाय सैथोखौ बै सिख्लाया बुंबाय आरो माब्रै सैथो मानो सैथो होननानै जोङो बुंनो हायो बे जाहैबाय जाय सिख्लाफोरखौ धोरोम सोलायहोनो लांदों खावनानै लांदों होननानै बुंदोंमोन बिसोरो अलरेडि दिनैनिफ्राय लानानै 5-10 बोसोर सिगाङावनो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायखा जिसु ख्रिस्ट'खौ मोनथिनायखा बिसोर गुबुन धोरोमनि मानसि नङा मुस्लिम धोरोमनि हिन्दु धोरोमनि बबेबा गुबुन धोरोमनि नङा बिसोरो खुद जिसु ख्रिस्ट'खौ मोनखानाय सिख्लाफोर गोनजामोन आरो बिसोरो खामानि मावनो थाखाय ओंखारलांदोंमोन स इच्छाजों बिमा बिफानि पारमिसनजों बिदा बिफंनि पारमिसनजों न'खरनि पारमिसनजों बिसोरो ओंखारलांखादोंमोन बे गासै बाथ्राफोरखौबो क्लियारहै मोननो हादों नाथाय जबरदस्तिसो बजरं दलनि मानसिफ्रा बिसोरखौ धमकी होनानै नानखौ जबरदस्ति सानै सिस्टारखौ जबरदस्ति हमहोबाय बेखौ जोङो नुनो मोन्दों ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर जेब्लानो बे रादाबफोरा जोंनि भारताव साग्लोबबाय बयबो मोनथिबाय मोनथिनाय लोगो लोगोनो गोबां जायगाफोराव गोबां रायजोफोराव मोनसे स्ट्राइक जादों जेरैहाय केरेलायाव जादों मेघालयाव जादों कर्नाटकआव जादों बेबायदि स्ट्राइकखौ गोबां ख्रिस्टियान सुबुंफोरा स्ट्राइक खालामदों जे बे गोरोन्थि जादों नंखाय बाखायै दायनिगिरि खोख्लैनानै नंखाय फोलानानै सानै सिस्टारखौ हमहोनाया गोरोन्थि जादों होननानै जेरावबो स्ट्राइक सोलिगासिनो दङ नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौबो लानानै फैदों नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौबो नायग्रोदो
में दुर्ग में जो नन वाला केस हुआ था उस पर आपका क्या कहना है? देखिए, नन गिरफ्तारी में तो भाजपा सरकार बुरी तरह घिर चुकी है और केरल की ही भाजपा सरकार वर्तमान छत्तीसगढ़ भाजपा सरकार से नाराज चल रही है। हो ना हो, छत्तीसगढ़ भाजपा सरकार ने इस घटना को हवा दे करके केरल की भाजपा सरकार को डिस्टर्ब कर दिया है। कुल मिलाकर के छत्तीसगढ़ की सरकार जिन बजरंग दल के लोगों को श्रेय दिया था, इन बजरंग दल के लोगों ने छत्तीसगढ़ की सरकार पर टंगिया मार दिया है, या कुल मिलाकर के कहूँ तो अपने पैर पे कुल्हाड़ी मार ली है। आरो बे गासै दावरावा बेखिनियावनो जोबनानै थाङाखै। बे जाहैबाय राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गेजेरावबो बे बाथ्राखौ लानानै एबा बे जाथायखौ लानानै गोबां दावराव दावसि जादों आरो बिथांमोनाबो गोबां बाथ्रा बुंदों। मेघालयनि मुख्यमन्त्री कनारत सांमा बिथाङा छत्तीसगढ़नि मुख्यमन्त्रिनो मोनसे लाइजाम लिरनानै हरदों आरो बे लाइजामाव बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों जाहैबाय, यह गलत है, निर्दोषों को रिहा किया जाए। बे गोरोन्थि जादों, दायनिगिरि नङिफोरखौ गोख्रैनो रेहा खालामनांगौ होननानै मेघालयनि कनारत सांमा जि मुख्यमन्त्रि बिथाङाबो बे बाथ्राखौ बुंदों। बेसेखिनियावनो राजखान्थि दैदेनगिरिफोरनि बाथ्राफोरा जोबनानै थाङाखै। मा बिजेपि हान्जा मा कंग्रेस हान्जा केरेलानिफ्राय मोन्नैबो हान्जानि सुबुंफोरा दैदेनगिरिफोरा फैनानै छत्तीसगढ़आव दुर्गआव जि नानफोरखौ जोबनानै दोनदों बैयाव बिसोरखौ लोगो हमफैदों आरो बिथांमोनाबो बे बाथ्राखौनो बुंगासिनो दङ जे दायनिगिरि नङै मानसिफोरखौ मानो हमनानै दोनदों आरो बिजेपिनि जिथु सरकार दङ बै सरकारनि सायाव गोबां बाथ्राफोरखौबो बिथांमोना बुंदों आरो आसि दिन्थिदों आरो बजरं दल बिथांमोनखौ आसि दिन्थिदों जे नोंथांमोना खामानिया गोरोन्थि जादों होननानै। आं जेब्ला भिडिअखौ जागायजेनदोंमोन बैखिनि समावनो आं नोंथांमोनखौ बुंदोंमोन जे जोबनायसिम आंजों लोगोसे थाफागोन, जोबनाय फारसे माखासे बाथ्राफोरखौ आङो नोंथांमोननो खोन्थाहैगोन होननानै बुंदोंमोन। बे बेलाया एबा बे समा सफैबाय। अनजाग्राफोर, दिनै जोङो जि बाथ्राखौ सावरायगासिनो दङ सानै नाननि बाथ्रा, बे सानै नाना दिनै इसोरनि अननायजों नोंथांमोननि साफ्रोमनि आरजनि गेजेरजों नाजानायनि गेजेरजों स्ट्राइक खालामनायनि गेजेरजों दिनै बिथांमोना जामानत मोनबाय। बिथांमोना दिनै जेलनिफ्राय गनानै फैबाय, जेल सिङाव थानो गोनां जायाखैसै, बिथांमोनखौ उदां खालामनानै लानानै फैबाय। नाथाय जिथु केस दङ बे केसा नायबिजिरनायनि थाखाय आरोबाव एसे सम लाबावगोन एबा बिथांमोना आरोबाव नायबिजिरबावगोन, आरोबाव फाइनाल हियारिं एबा जोबथा जि बाथ्रा बे जोबथा बाथ्राया फैबावाखै। नाथाय सानै नाना जेलनिफ्राय गनानै फैबाय। दा दिनै बे मोनसे मोजां खबर जेरावहाय सानै नाना गबोबाय। दे अब्ला अनजाग्राफोर, नोंथांमोना बे रादाबखौ दिनै मोनदों आरो हयथ' बे जोबनाय फारसे मोननाय बे रादाबा नोंथांमोननि गोसोआव मोनसे रंजानायखौ लानानै फैदों आसा खालामदों। दुर्ग जेल में बंद नन को जमानत मिल चुकी है। एनआईए कोर्ट ने यह बड़ा फैसला सुनाया है और ये दोनों नन जिन्हें गिरफ्तार किया गया था उन्हें जमानत दे दी गई है। बेल पर फैसला होगा, पीड़ित पक्ष की बेल पर एप्लीकेशन पर फैसला आएगा तो ये बड़ा फैसला निकल कर सामने आ रहा है। एनआईए बिलासपुर एनआईए कोर्ट में सुनवाई हुई है और कोर्ट ने अब ये फैसला सुनाया है कि दोनों नन को जमानत दी जा रही है, तो दोनों नन को जमानत दे दी गई है। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, दिनै जोंनि हादोराव धोरोम आरो हारिनि मुङाव दाय गैयै सुबुंफोरा फान्दाय जागासिनो दं नामा? नोंथाङा बे बिसयाव मा सानो? नोंथांनि बिबुंथिया मा? अन्नानै गाहायाव होनाय कमेन्ट बक्सआव नोंथांनि साननायखौ फोरमायदो आरो लोगोसेयैनो नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होनानै गालांदो आरो लोगोसे गुबुनफ्राबो मोनथिनांगौ बेफोर बाथ्राफोरखौ होननानै सानोब्ला शेयार खालामनानै होदो आरो लोगोसे सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ।